ছোৱালী সকলে বহু দে হাজাৰ হাজাৰ মানুহে কাম কৰি পেলাই খাবলৈ সুবিধা পাব আপোনালোকে কিয় বেংগলোৰ চেন্নাই এইবিলাকত প্ৰাইভেট কোম্পানীত যে চাকৰি কৰি পেলাই আছে তো বেংগলোৰ চেন্নাই সেইফালে দিল্লী কলকাতা এইবিলাক প্ৰাইভেট কোম্পানীত কিয় যাব লগা হৈছে আমাৰ ইয়াত ইণ্ডাষ্ট্ৰি নাই সেইকাৰণে এইটো হ'ল গভৰ্ণমেণ্ট চাকৰিটো চবেই নাপায় কোনোবা একজন দুজন পাব পাৰে এই কাৰণে আমি এইবাৰ নতুন চৰকাৰ আহা পিছতে এই লাইনত আমি চিন্তা কৰিছো नांगौना नाङा इन्डास्ट्रि नाङाबा नङाबा जों जायखौ सानबाय थादों बेफोर गासिबो मिसा मिसि नहवा जालांजोबगोन साफ्रोमबो साख्रि मोनजोबा बयबो मिथिगौ न'खराव गामियाव हिसाब गैयै एमए पास बिए पास हिसाब गैयै दङ दा सासे सानैया सोरबाया साख्रि मोनफ्लांसिगोन मोनफ्लांनो हागौ बा मोनगोन मोना नङा मोनगोन साख्रिखौ खिन्थु गासिबोथ' साख्रि मोनजोबखानाय नङाना बे मोनै मानसिफ्रा जाहाथे खामानि मावनानै जानो हायो प्राइभेट कम्पानियाव बे इन्डास्ट्रिफ्राव बेनि थाखाय जोङो आसाम सरकारजों जोङो रायज्लायदों जोंनावबो इन्डास्ट्रि नांगौ बिराद बाहेरानि बिराद गिदिर गिदिर कम्पानिफोर फैगासिनो दं बेफोरखौ जोंनावबो बसायनांगौ बास अब्ला जोंनि बेखार सेंग्रा सिख्लाफ्रा बहुतानो खामानि मावनाय मोजां हिसाब गैयै दङ हिसाब गैयै दा नोंथांमोननि गथ' गथायफ्रानो सोरबा सोरबा ओरैनो दंलाजोबो न'आव बिसोरनाव सोंनाय बिसोरथ' बिराद एक्सपार्ट गाव गावनि गथ' गथायफोरनाव सोंनाय सोरबा एमए पास बिए पास मेरला दङ बिसोरनाव फिसाला फिसाजोफोरनाव सोंनानै नायनाय बिसोर बोरै थांनानै थागोन बिसोर मा लुबैयो बिसोरबो गोबाङानो मिथिगौ जोंथ' बा साख्रि मोनबावनो साबसे मानसिया साख्रि मोनगोन खिन्थु माबा मोनसे लेखा फरायनायनि नामाव फरायनानै फैबाय लेखा रोंनानै फैबाय बिमा बिफाया खस्थ' खालामनानै लेखा फोरोंबाय दाना न'आव दंफैयो साख्रि गैया बिसोरनाव सोंनाय अब्लानो बुजिगोन बिसोरबो साफ्रोमाबो बुजिगौ गोबाङानो बुजिगौ जों साबसेया साख्रि मोनदों खिन्थु माबा मोनसे मावनानैथ' जानो मोननांगौ साख्रि मोनाबो बेखौ लुबैयो